गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चैनलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ नोंथांमोननो शेयार खालामनो फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय पारसेन्टबाय आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रोदो, आं नोंथांमोननो भिडिअखौ देखायग्रोनोसै। इस देश में कभी भी किसी गरीब को 5 लाख रुपया की गारंटी किसी ने नहीं दी। ये मेरे गरीब परिवारों के लिए ये भाजपा सरकार है, ये मोदी है जो आपको 5 लाख रुपए की गारंटी का कार्ड देता है। भाइयों और बहनों, हमारी सरकार का प्रयास है कि बीमारी कम हो, साथ ही बीमारी पर होने वाला खर्च भी कम हो। इसलिए हम आयुष्मान भारत योजना लेकर आए हैं, जिससे लोगों पर पड़ने वाला बोझ कम हुआ है। आज यहां मध्य प्रदेश में 1 करोड़ लोगों को आयुष्मान कार्ड दिए गए हैं। अगर किसी गरीब को कभी अस्पताल जाना पड़ा तो ये कार्ड उसकी जेब में 5 लाख रुपए के एटीएम कार्ड का काम करेगा। आप याद रखिएगा, आज आपको जो कार्ड मिला है, अस्पताल में उसकी कीमत 5 लाख रुपए के बराबर है। आपके पास ये कार्ड होगा तो कोई आपको इलाज के लिए मना नहीं कर पाएगा, पैसे नहीं मांग पाएगा। और ये हिंदुस्तान में कहीं पर भी आपको तकलीफ हुई और वहां के अस्पताल में जाके ये मोदी की गारंटी दिखा देना, उसको वहां भी आपको इलाज करना होगा। अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानो हागौ जोंहा आयुष्मान भारत कार्ड थाब्ला जोंहा मा बेनिफिट मोनो। नोंथांमोना एसेब्लाबो भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानो हागौ। जायफ्रा दासिमबो आयुष्मान भारत कार्ड बानायाखै नोंथांमोना एप्लाइ खालामदो। अफलाइनबो सोलिगासिनो दं, अनलाइनबो सोलिगासिनो दं। गोबां मानसि बानायगासिनो दं दै। जोंनि गामियावबो दाख्लैसो फैदोंमोन, गोबां मानसि बानायबाय, बिनिफ्राय आङो अनलाइननो खालामबाय। आं नोंथांमोननो खोन्थागोन दिनै एसेब्लाबो नोंथांमोना अनलाइनै माबोरै खालामो आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। जायफोरनाव आयुष्मान भारत कार्ड दङ नोंथांमोना बेमार नायजानो हागोन फ्रिनो 5 लाखसिम। आरो नोंथांमोनखौ बुंखायो आङो, बे आयुष्मान भारत कार्डआव जेसेबां फैसा दं 5 लाख फैसा दं, बे 5 लाखनिफ्राय नोंथाङा जेसेबां बेमार नायजागोन नोंथांनि बे 5 लाखनिफ्राय माइनास जालांबाय थागोन। नोंथांमोननो बेखौ आं खोन्थाखाबाय, शेयार खालामखाबाय। बिनि थाखायनो नोंथांमोना बे आयुष्मान भारत कार्डखौ एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना गिदिर बेमार जादोंबाबो नोंथांमोना बे आयुष्मान भारत कार्डजों नोंथांमोना फ्रि नोंथांमोना ट्रिटमेन्ट लानो हागोन। बिनि थाखायनो बानायना लाबानो जाबाय। जोंनि थाखाय, जों गोरिबफोरनि थाखाय जोबोद मोजां बेयो सुबिदा। बिनि थाखायनो बयबो खालामना लाबानो जाबाय। बिनिफ्राय माबोरै एप्लाइ खालामो आं नोंथांमोननो खोन्थानि एसेब्लाबो आं नोंथांमोननो शेयार खालामनि। जेब्ला क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामगोन अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज खेवगोन। बे लिंकखौ आं डिसक्रिप्सनाव होगोन। नोंथांमोना बेयाव रेजिस्टार खालामगोर। बिनिफ्राय नोंथांमोना रेजिस्टार खालामखांनायनि उनाव बेयाव दंखायो नै डु इउ आर केवाइसि, नोंथाङा बेयाव केवाइसि नांगोन। बिनिफ्राय नोंथाङा बेयाव डाउनलड खालामनो हागोन आयुष्मान भारत कार्डखौ। बिनिफ्राय एप्लाइखौ माबायदि खालामगोन आं नोंथांमोननो उनाव भिडिअखौ लाबोगोन। नोंथांमोना भिडिअखौ नेना थाबानो जाबाय। आङो दा भिडिअखौ होथ'नाय जानाय नंला, मानो होनोब्ला आङो नैबे लिंकखौ आं डिसक्रिप्सनाव होगोन। नोंथांमोना बेयाव थुनानै बेफोरबायदि पेज खेवगोन। नोंथांमोना खालामबानो जाबाय। बेयाव फार्स्टआव रेजिस्टार खालामगोर। बिनिफ्राय नोंथांमोना केवाइसि होदो। बिनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामदो कार्डखौ। बिनिफ्राय आङो भिडिअखौ गोलाव खालामनो सानला, बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो बे भिडिअखौ बेसेबाङावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोननो बे लिंकखौ आङो डिसक्रिप्सनाव होगोन। नोंथांमोना बे पेजाव फैगोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना डाउनलडबो खालामनो हागोन। डाउनलड खालामनोबो जायफ्रा एप्लाइ खालामदों डाउनलड कार्डआव नोंथांमोना थुनानै डाउनलड खालामनो हागोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। आं नोंथांमोननो एप्लाइनि भिडिअखौ लाबोगोन, थाबनो लाबोगोन। बिनिफ्राय दा जोंनियाव बिराद अखा हादों, बिनि थाखाय भिडिअ बानायनो बारा मोजां हायाखै आङो। भिडिअखौ आं आरो बारा गोलाव खालामनो सानाखै। नोंथांमोननो बेखौनो आं शेयार खालामनानै होनाय जाबाय।
नोंथांमोना बानायबानो जाबाय। नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामाखै जोबोद मोजां सुबिदा नोंथांमोननि थाखाय, जों गोरिबफोरनि थाखाय। थेंक इउ। अब्ला भिडिअखौ फुल नायनो थाखाय आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।